खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ आसाम पुलिसनि साब इन्सपेक्टर 2025 नि बिथाइखौ फोसावबाय। SLPRB आसामआ आसाम पुलिसनि SI 2025 नि बिथाइखौ फोसावबाय। जाफुंसार बिनायसाफोरा 17 मार्च 2025 मायथाइनिफ्राय फैगौ खोन्दोआव थांगोन। रायजो थाखोनि पुलिस थिसनथाइ बर्ड SLPRB आसामआ 6 मार्च खालि आसाम पुलिसनि साब इन्सपेक्टर बिथाइ फोसावदोंमोन। जथाय लिरनाय आनजाद CWT 2025 नि थाखाय नुजाथिनाय बिनायसाफोरा गावसोरनि बिथाइफोरखौ मावख'आरि वेबसाइट www.slprbassam.in आव नायनो हागोन। फिथाइखौ मोननो थाखाय राहाफोरा जादों गिबियावनो मावख'आरि SLPRB आसाम वेबसाइटखौ बेखेव। वेबसाइटनि लिंकखौ स्क्रिनाव होनाय जाबाय। नैथियाव रिजाल्ट टेब एबा आसाम पुलिस SI थिसनथाइ 2025 रिजाल्ट लिंकआव क्लिक खालाम। थामथियाव गोनां फोरमानलाइफोरखौ सो आरो जमा खालाम। ब्रैथियाव फिथाइखौ डाउनल'ड खालाम। लिरनाय आनजादाव सायख'जानाय आर'ज गाबगिरिफोरा फैगौ समाव फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट PST आरो फिजिकेल एफिसियेन्सि टेस्ट PET खालामगोन। आनजादफोरा 17 मार्च 2025 मायथाइनिफ्राय गुवाहाटीनि काहिलिपारायाव 4थि आसाम पुलिस बेटालियनआव खुंजागोन। आसाम पुलिसनि SI 2025 नि फारिलाइखौ नायग्रोम। 18 मार्च फुंनि 7 रिंगायाव आसाम कामान्ड' बेटेलियनआव SI AB आइजो आर'ज गाबगिरिफोरनि थाखाय। 19 आरो 20 मार्चआव फुंनि 7 रिंगायाव आसाम पुलिसआव SI UB आरो SI सुंज्रोब APR हौवा आर'ज गाबगिरिफोरनि थाखाय। 21 मार्च फुंनि 7 रिंगायाव आसाम कामान्ड' बेटालियनआव SI AB हौवा आर'ज गाबगिरिफोरनि थाखाय। आसाम पुलिसनि SI PST डाउनल'ड खालामनो थाखाय आरो PET एडमिट कार्ड सर्टलिस्टेड आर'ज गाबगिरिफोरा www.slprbassam.in थिखानाय आनजादनि खालारनि सिगां SLPRB नि वेबसाइटनिफ्राय एडमिट कार्ड डाउनल'ड खालामनांगोन। एडमिट कार्डनि लिंकआव क्लिक खालामखांनायनि उनाव बिनायसाफोरा आर'ज नम्बर, मुं आरो जोनोम सान बायदि गोनां फोरमायथिफोरखौ होनांगोन। बेनि उनाव एडमिट कार्डखौ डाउनल'ड खालामनाय जागोन। नैथि खौराङाव दङ गुवाहाटीनि पान्डुआव गाग्लोबनायनि उनाव सासे सुबुंनि जिउ खहा, दायनिगिरिखौ खाबाय। बुधबार 5 मार्च खालि पान्डु ओनसोलाव मोनसे अजद होजानाय गाग्लोबनायनि उनाव गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव गोब्राब जखम जानायनि जाहोनाव राजु दे मुंनि सासे सुबुंनि जिउ खहा जादों। बिथांनि फिसाज्ला राजदीप देआ अमूल्य राजबंशी मुंनि सासे सुबुंखौ बुथारनायनि दाय होनानै जालुकबारी पुलिस थानायाव FIR होदों। खौरांनि बायदिब्ला राजदीपनाव सासे सिनायमोनै सुबुंनिफ्राय फन फैदोंमोन दि बिथांनि बिफाखौ मोनसे गेलामालनि गलानि साखाथियाव हुस गैयै आरो जोखोम जानाय मोननाय जादों। जोखोम जानाय सुबुंखौ गिबियाव बरिपारा देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन, नाथाय बिथांनि अबस्थानि गोब्राबथिनि थाखाय उनाव बिथांखौ GMCHआव दैथायहरनाय जादोंमोन। फाहामथायनि नाजासेयावबो बिथाङा गावनि जोखोमनि थाखाय जिउ गोमायो। जालुकबारी पुलिस थानानि सासे मावख'गिरिया खौरां बिजोंजों रायज्लायनायाव जाथायखौ रोखा खालामनानै बुंदों दि सानै सुबुंनि गेजेराव मोगा-मोगि जादोंमोन, जायनि फिथाय महरै राजु देआ गोब्राब जखम जादों। FIR नि उनाव दायनिगिरि अमूल्य राजबंशीखौ खानाय जादोंमोन आरो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङाव दङ आसामाव गं 263 आयेन बेरेखा रेड हल खनिफोर मोनदों, मन्थ्रिया आयेन आफादनो खोन्थायो। आसाम सोरखारा मोननै गावखुंथाय गौथुमनि आवथायाव हादोरसानि मिरुआरि बाहागोआव मोन 263 आयेन बेरेखायै रेड हल खैला खनिफोर हमनो हादों। बे बाथ्राखौ 5 मार्च बुधबार खालि सोलिबाय थानाय बिधान सभा जथुम्मायाव उदां MLA अखिल गगैनि लिरनाय फिननायाव माइन्स आरो खनिज बिफाननि मन्थ्रि कौशिक रायआ फोरमायदोंमोन। डिमा हासाव जिल्लाखौ लाफानाय नर्थ काछार हिल्स अट'नमास काउन्सिल NCHAC आव 248 आयेन बेरेखा खनिफोर मोननाय जादों होननानै बुंनानै मन्थ्रिया बुंबावो दि कार्बि आंलं गावखुंथाय गौथुमावबो मोन 15 खनिफोर मोननाय जादोंमोन, जाय सानजा आरो सोनाब कार्बि आंलंखौ लाफायो। नेशनेल ग्रीन ट्रिब्युनल NGT आ सिगाङाव 2014 मायथाइयाव रेड हल खनिखौ बन्द खालामदोंमोन, नाथाय सा-सानजा भारतनि माखासे बाहागोफोराव बे आयेन बेरेखा हुदाया सोलिबाय थादों।
रायजो सोरखारा बेखौबो रोखा खालामदोंमोन दि डिब्रुगड़, तिनिसुकिया आरो चराइदेउआव आयेन बेरेखा खैला जावखांनाय जायो, नाथाय बेफोर ओनसोलाव खनियारि मावथायफोरनि सोमोन्दै गुवारै फोरमायथि होआखै। बेनि अनगायैबो AIUDFनि MLA आशराफुल हुसैननि फिननाय होनानै रायआ फोरमायदोंमोन दि सोरखारा थांनाय 3 बोसोराव आयेन बेरेखायै जावखांनाय आरो रोगानाय 25,631.98 टन खैला जब्द खालामदोंमोन। बिथाङा बुंबावदोंमोन दि खैलाखौ आयेन बायदियै निलाम खालामनाय जागोन आरो आयेन बेरेखा खनिखौ होबथानो थाखाय रायजोनि डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस DGPनि दैदेननायाव मोनसे नायगिदिंग्रा आफाद दानाय जादों। 6 जानुवारि खालि बावैसो सिगां उमरांस खनिनि दुखुनांथाव जाथायनि उनाव आसामाव आयेन बेरेखा खैला खनिनि सोमोन्दै सावरायनाया गोनांथार जादोंमोन, जेराव हरखाबै दैबानानि जानायनि जाहोनाव सा 9 मावसाफोरा 3 किल' खैला खनिनि सिङाव थाबथाना दंमोन। बिसोरनि खावसे गलिहांनाय गोथै सह'फोरखौ गोबां साननि उनाव बोखांनाय जादोंमोन। ब्रैथि खौरांआव दङ नासाया अखाफोराव GPS सिगनेल बाहायनानै माइल खुन्थिया मोननो हादों। जारिमिनाव गिबि खेबनि थाखाय नासाया अखाफोराव GPS सिगनेलफोरखौ जाफुंसारै मोनदोंमोन आरो ट्रेक खालामदोंमोन, जाय अख्रांमा नेभिगेसनाव मोनसे गिदिर दावगानायखौ दिन्थियो। बे जाफुंसारनाया नासा आरो इटालियान स्पेस एजेन्सिनि गेजेराव मोनसे हेफाजाबारि मावथांखि लुनार GNSS रिसीभार एक्सपेरिमेन्टनि गेजेरजों जाफुंसार जादोंमोन। LUGRE खौ फायारफ्लाक्स एर'स्पेस ब्लु घोस्ट लुनार लेन्डाराव अखाफोराव दैथायहरनाय जादोंमोन, जाय 2 मार्च खालि गाहायाव सौहैदोंमोन। लेन्डिंनि दान्दिसे उनावनो नासानि गडार्ड स्पेस लाइट सेन्टारनि अपारेटरफोरा बेनि गोहोफोरखौ आनजाद नायनो जागायदोंमोन। 3 मार्च खालि लुग्रेआ ग्लबेल नेभिगेसन सेटेलाइट सिस्टेम GNSS ग्रहसाफोरनिफ्राय जाफुंसार सिगनेल मोनदोंमोन, जाय अखाफोराव बुहुम बिथा नेभिगेसन बिरोंदामिनखौ बाहायनायनि सम्भावनाखौ रोखा खालामो। नासानि बायदिब्ला बे जाफुंसारनाया थि आरो गावखुंथायारि नेभिगेसनखौ जाफुंसार खालामनानै इयुननि आर्थेमिस मिशनफोर आरो गुबुन अखाफोर नागिरनाय मावथांखिफोरखौ मख'जाथाव मुलाम्फा होनो हागौ। GNSS सिगनेलफोरखौ बाहायनानै अख्रां दिङाया बिसोरनि थाथाय, गोख्रैथि आरो समखौ बांसिन थारथिजों थि खालामनो हायो। ग्लबेल नेभिगेसन सेटेलाइट सिस्टेमआ ग्रहसाफोरनि मोनसे नेटवर्क जाय रेडिअ' वेभफोरखौ बाहायनानै पजिशनिं, नेभिगेसन आरो टाइमिं खारिखौ दैथायहरो। GPS जुथाइ रायजो आमेरिका, गेलिलिअ इउर'प, बैडौ चाइना आरो ग्ल'नास रासियाजों लोगोसे गुबुन गुबुन मुलुगनां नक्षत्रफोरा बेफोर सिगनेलफोरखौ होयो। 5थि खौरांआव दङ गुवाहाटी पुलिसआ 2 खादों, खावनाय बेसाद बोखांदों। गुवाहाटी पुलिसआ सिखाव खावनायनि जाथायजों लोब्बा थानाय 2 सुबुंखौ बृहस्पतिबार 6 मार्च खालि खायो आरो अजद मोन्नायनि 12 घन्टानि गेजेराव खावनाय बेसादफोरखौ बोखांनो हायो। दायनिगिरिखौ हाथिगाव पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय कुइपटनि, बाक्सा जिल्लानि 24 बोसोर बैसोनि साद्दाम आली आरो बङाइगाव जिल्लानि 20 बोसोर बैसोनि नुरुल आमीन होनना सिनायथि होदों। आइफन 13 स्टारलाइट, गंसे पक' मबाइल फन, सनानि खेरा, लकेटजों लोगोसे सनानि चेन, आधार कार्ड, ATM कार्ड आरो गुबुन बेसेन गोसा बेसादफोरजों लोगोसे गोबां खावनाय बेसादफोर जब्द खालामो। बेजों लोगोसे बिबानगिरिफोरा मोनसे भटार ID, पेन कार्ड, ड्राइभिं लाइसेन्स, RC बिजाब, गोबां मबाइल फन, गंसे जानजिनि बेग, गंसे रांनि पार्स आरो स्क्रुड्राइभार आरो गंसे नेल बायदि आगजुफोर बोखांनो हादोंमोन। बिबानगिरिफोरा बशिष्टा पुलिस थानानिफ्राय खानाय जादों। 6थि खौरांआव दङ त्रिपुरा सिमायाव गाग्लोबनाय, सा 29 बांलादेशनि नोगोरारिफोरखौ होखारहरनाय आरो सा 19 खौ हमदों। सीमा रैखाथि हानजा BSFजों रानलायनाय खारिथिनि बायदिब्ला जानुवारि 2024 आरो 6 फेब्रुआरि 2025 मायथाइनि गेजेराव त्रिपुरा सीमाफोरनि गेजेरजों गासै सा 29 बांलादेशी नोगोरारिफोरखौ होखारहरनाय जादोंमोन। होखारहरनाया आगरतला आरो श्रीमन्तापुराव इन्टिग्रेटेड चेक पस्टजों लोगोसे बेलनियानि हा कास्टम स्टेशननि गेजेरजों जादोंमोन, जाय मोन्नैबो हादोरनिफ्राय आयेन बेरेखा हाबफैग्राफोरखौ दैथायहरफिननायाव खाबु होदोंमोन। हमजानाय बांलादेशनि नोगोरारिफोरखौ खौरां मोन्नाय बायदिब्ला पुलिसनो गथायना होनाय जायो, जायनि उनाव भारतारि गुबुन हादोरारि आयेन आरो भारतारि पासपर्ट आयेननि सोमोन्दो गोनां आयेननि सिङाव गसर थिसननाय जायो। पुलिसआ खान्थि बायदियै सुबुंखौ बिजिरसालियाव थिसनो। बिसार जोबनायनि उनाव आयेन बेरेखा हाबफैग्राया माखासे दाननिफ्राय बोसोरसेसिम जोबथेसालियाव थानांगोन। जुदि थि दाय गोनां दाय जाबसिननाय जायो अब्ला साजाया गोलावसिन जानो हागौ।
साजा होखांनायनि उनाव बिजिरसालिनि बिथोन बायदियै बिसोरखौ होखारहरनाय जायो, सासे BSF मावख'गिरिया बुंदोंमोन। बावैसो सिगां मोनसे गाग्लोबनायाव त्रिपुरायाव भारत-बांलादेश सिमायाव थानाय BSF रौनियाफोरा 4 आरो 5 मार्च खालि खालामनाय गोबां अपारेशननि समाव सा 19 बांलादेशनि नोगोरारिफोर, सा 3 भारतारि नोगोरारिफोर आरो सासे सिमा दालालखौ हमदोंमोन। कुल्लुबारी, सनामुरा, जयनगर, आमथाली, लाखामुरा बिरखं गाथोन, तेलियामुरा रेलवे स्टेशन, क'वाई, मालाकर बस्ती, धर्मनगर आरो सुराइबारी रेलवे स्टेशन, सा त्रिपुराजों लोगोसे गुबुन गुबुन थावनिफोराव अपारेशनफोरखौ खालामनाय जादोंमोन। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो अब्ला स्क्रिनआव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।